गावदां ओइ फांदां हाबुआ थांजोबोब्रा सिरि सिरायलाय नै आमुखिफोर बे गिलाससे लानानै फैनाय लोंनां उफु बोथोराबो जि गरमब्रा दारमासथिनि खोनादोंना खोनायाखै जाखोब्रा दारमासथिनलाय ओइ गावदां दै लाबो होनदों दै थोद जायालै बिसोरजों मा खालामबाय थायोब्रा न' सिङावलाय खालि मबाइल रिल्स बानायनाय माबा माबिल'सै बिसिना हिनजावफोरजोंबाथाय खुनु थिग गैया दैया नै दैया नोंहालाय मालाय दै होफैनायाव मानो होफैदेरलाबायखो ओमफ्राय नोंहालाय मानो होफैदेरलाबायखो दैखौ आं होफैखाबायमोन ना मालाय होफैबाय नालाय मेगन सालायबाय ए मा बुंदोंहाय बे लाजिनो रोङि हिनजावा मालायनि थोरसिनि ओंखाम बाहागखौ सेनानै जाफैनो लाजिनोबो रोंथारा नामा नोंलाय हामालै गावदां आरो फांदां नोंसोर मानो दावराव दावसि जालायबाय थायोब्रा हा बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय न'खर संसारालाय मा बुंदों नों मा बुंदों नोंहा आखल मोजां हिनजाव मोनबा मानोथो गदाय लाजानांगौमोन ओइ बांद्राय मेगन फेदेर खोथा दा बुं नोङो आरो नोंबो आं होफैनायखौ लोंनोबा लों लोङाब्ला जाया आं होफैनायखौसो लोंथारनांगौ आंबो मानिया सिरिथा नोंसोरो माखौ दावराव दावसि जालायलायबाय थायो नोंसोरलाय नांगौबा नोंसिनि दैखौ सानैनिखौबो आदा लोंगोन ना आङो माखौ सानफ्रामबो दावराव दावसि जाबाय थायो नोंसोरलाय जाम्बिफोर मिलायनानै जानांगौ होनखाबायना मोजांबासो मोजांहाय आंजों जायाबो फ्रामाबो बोसोरनैनि उनाव आं साफा नोंसोरखौ गथ'नि बिमा खालामजोबसिगोन होनबायना मालायनि सायाव आलो मोनजादों आराम अनलायनानै संसार जाबानो जायो हा माखौ दावराव दावसि जालायबाय थायो नोंसोरलाय हाब सुखे मानि रिहार्सेल सोलिबाय थादोंब्रा ना बहाबाफोर गान गाहैनांगौ दङ नामा माबाफोर सिनेमा पार्ट लाहैनांगौ दङ नामा हाब सुखे माला सफैलायखो नै दासो सफैदोंब्रा सुखे बावाखै ए फैदो जिरायसै बाहाय खामसालियाव फैदो ओरै नै बावनो जिरायसाबफैदो सुखे जिरायदो नोंहाबो सुखे ओरैजाय ओमफ्राय सुखे जाखो ना माखो खबरा मोजां ना गाज्रि जाबाय सुखे नाजों दैजों ज्राव जाबाय एबारसो दां मोनसिगोन जों सुखे बुरला बुरथाब फैसाखौ दानो थांनांसिगौ सुखे जाबाय होमबालाय सुखे दिनैनो थांनांगौ माथो थांनोसैबो नामा र' थांसै ड्रेसल' गानग्रोदो नोङो आंनाथ' जाखाबायानो नै गानबानो जायो लंपेन्टल' गाननानै ओंखारदो र' आं सोलायनो बिदिबा ड्रेस ओंखारहैदो ड्रेस गाननानैल' फैदो नोङो जागोन साला सुवादा सानै लानानै दासो भट मोनदों बियो फिनो हायाबा आंनो सासे हगारबानो जासै आंहाबो हारसिंसो थानांगौबो अबेसे अबेबा जायगायाव थायोबो नालाय मा सानैल' सोरबा साथाम साब्रैयानो दंबावोसो थोस फाग्लासो जागोनलै बेजोंबो फैद' सुखे ओंखारबोद' दाबो जायाखै नामा ड्रेस गाननायालाय नै सुखे जाबायबो आंना जाबायबो सुखे थाखा फैसा होनबाथाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय गासिबो बावलाजोबथारलै फैदो माबार होख्लैलांसै बिदिब्ला ओइ गावदां बे आलायनानै दोननाय बेगा लाबोलाय फैसा लायनो थांनां बेंकआव बेगा एसे गिदिरा लाबोखा दा फैसाफ्रा जायगा थोनाय नङा न' बेगा ओमफ्राय दा फैसाया मोनमारोबा आंनो 50,000 नांखागौहाय आं मानिखाया जागोनलै दे गावदां जागोन मा 50,000ल' 60,000खौनो होगोन ना आंनोबो 50,000 नांखागौ आंबो मानिखाया जागोन सानैनोबो समान राननानै होगोन ना आङो थाथ'दो नोंस्रा फैदो सुखे थांसै थांसै
दाना जाबावबाय बे सुखे माजोंबा जाबावदो खिया फैसा मोननो होननाया ह खामफ्लं गैया माथो थाइसेबो बेनोथ'लै सुखे आंहाथ' हिनजावनो 60 होनायनि रादाय दंबावोसो हैनो हायाबाथ' दा ज्रोम मोनसिगोन आङो न'आव अखाला नोङो सुखे दा हराव ओंखामखौनो होजाखानाय नंला नोङो सुखे माखौबा जाबावदो नोङो खिया दा हराव हरसे जोंनावनो थालांनो नोङो मा हर थालांलायबावनोब्रा सुखे नांगौबा मालाबाफोर थालांसै दिनै नांगौबा सानैजों दाबायावनो ज्रोम लोंलांसै दा न'फ्राव साहस बारायहैनायनि एसे थ' जायो होमबालाय सुखे औ थ'दो औ मा जायो सुखे अमाखौनो जानोसै नामा सुखे अमाखौनो जानोसै औ কি আছে दं মুরগি আছে মাছ আছে গাউরি আছে হাঁস আছে होद अमाखौ जाबाय थायोलै अमाखौ जाला नामा गावरि दंनो हनै जायो गावरिखौ सुखे। मोनजाफेराखैलै गावरिखौनो जानोसै नामा दे गावरिखौनो लाबोदो होनबा गावरिखौनो मोनजाफेराखै হব দে সারা न' खामफ्लं माथो बेबो अमासो सुखे हारसानि अमाखौ गावरि होनो खोमालै बेखौनो जासानोसै सुखे नोंगौबो खोमालै सुखे माथो गावरि बिहरनायाव अमाखौनो लाबोबावबाय दिनैसो मिन्थिफेरबायलै आंबो सुखे सेसलै जासाबदोलै सुखे माथो खालामबावनो नों बिहरदोल' जौखौल' र' बिहरनां सुखे बिदिब्ला ओइ गोजा गंसे लाना फैदो लोंनोसै ना सुखे औ। फाग्लिया गावल' जाबाय जासिथाराबो नोंनोलाय होआ माथो आङो लुबैथि जागोन आं नोंखौ र' गाबोनांबो नोंनि सिगाङाव मेथाइखौनो कार्टन मोनसे लाबोनानै जाफैगोन आङो सुखे जाबावगोन बे गथ'नाया मोजां जाबावगोन बे गैला सुखे दिनै ए सफैबायबो लाबो बेगा हर बेगा आंसो दोनो जाफबखासिगोनलै बिसोरजों दिनै बाथोन जाखासिगोन आं दिनैबा हनै ओइ सोरहा पावार दंसिनोहाय आंहासो बे न'आव सिगां हाबा जाफैग्रोनाय हर बेगा ए आंहा उनाव हाबा जाफैनायखाय पावार गैया आरो आंसो गोदान आंसो दोननो मोनो बेखौ हर बेगा ए मैया दाख्लैसो गोदानै हाबा जाफैनायानो मासिबां थिफुदलि नोंलाय मासिबां मोखां गोरा नोङो ओइ बांद्राय जानला मोनला खोथा दा बुंदे नोङो नुवाखै नोङो टर्च बेटारि गोदानाव जेसेबां पावार थायो आंहाबो गोदान नालाय आंनाबो बिदिनो पावार थायो नोंहा जामबाय नोंहा पावार गैला बेसेबांथो फैसा दंबाल बेलाय बोरो नायनि बोरो न' माथो फैसानि थाइसेबो गैया माथो फैसायानो गैया गैयालै गावदां आंदां फैसायानो गैया मोनबोआसै दिनै होद बावखि थाजाबावगोन दोरोद लांखानांसिगोनलै बे समावनो फिनो हायाबा मानोथो सानै हिनजाव लाया नोङो होथारदोहाय बेखौ होथारदोहाय बेखौ नोंखौ